नै मानसिया ओंखारनाय जाबाय आरो बेजों लोगोसे नै सिस्टारमोनाबो ओंखारबाय आरोना ओमफ्राय नै ओरैजाय सिस्टारमोन ओंखारगासिनो दङ लोगोसे नै ओरै बाइक ओंखारजेनबाय मानसिबो ओंखारनाय जाबाय आरोना स' नायना ला मा खुलुमबाय रायजोफोर दायो जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल टु उगुरि टु आमगुरि बे लामायाव दिनैसिमावबो जोङो ब्रिजनि महर मोखांखौ नुनो मोनाखै दायो जोङो नावजोंनो सोलिगासिनो आरोना जोबोद खस्थ' माब्लाबानि बोसोराव नावाबो गोदोनानै थाङो आरो बहुद गारि गह्रा नस्थ' जानायखौहाय जोङो नुनो मोनो आरोना दा नायनानै ला नै लोगोफोर नावआवहाय जोङो बयबो गाखोबाय ओरैनो बेंगारमोनबो दङ नायनानै ला नै ओमफ्राय ओरैजाय आरो उनाव नै थिखोगासिनो दंबावो आरो नै बहुद खस्थ' सिस्टेम आरोना लोगोफोर नायनानै ला आरो नै ओरैजायबो नावआव बहुद गारि थिखोनाय जाबाय नै नावआव गैयालाबो 9टा 10टासो गारि थिखोनाय जाबाय आरो बिनि सायावहाय मानसिबाव आरो बिनि सायाव आरो माल दंबावो आरोना ओमफ्राय बर'आ मै थाङामोन बेंटलाव ना आस्सा ओमफ्राय न'आ बबेयावमोनलाय उगुरि ना दा उगुरि जे जोंनि ओरैजाय उगुरि टु खाग्राबारि आरो आमगुरि बे लामाया ओरै सानजा सोनाब जुदि बेंटलाव फैयोब्ला जोबोद दुखुनांथाव जाबाय आरोना दैलामनि सायाव दैलाम दै सायावहाय नावजों गाखोलायनानै थांनांगौ गोनां जायो आरो दा बिनिखायनो जोङो दुर्भाग्य दिनैसिमावबो जोङो ब्रिजनि महर मोखांखौ नुनो मोनाखै दा जोङो बेबायदिनो गोबां दुखु हालोदावहाय जोङो बे लामाखौ हान्थिनांगौ जायो आरोना आरो बेजों लोगोसे नै ओरै ब्र'मोनाबो बेयावनो गाखोदों बहुद गोबां गाखोदों नै नावनि सायाव जोङो दङ आरो दायो नावनिफ्राय माबायदि सिस्टेम ओंखारो नै नायनानै लादो लोगोफोर नै साइकेलखौ बोख्लायजेननाय जाबाय आरोना नै नायनानै ला लोगोफोर नै मानसिया ओंखारनाय जाबाय आरो बेजों लोगोसे नै सिस्टारमोनाबो ओंखारबाय आरोना ओमफ्राय नै ओरैजाय सिस्टारमोन ओंखारगासिनो दङ लोगोसे नै ओरै बाइक ओंखारजेनबाय मानसिबो ओंखारनाय जाबाय आरोना स' नायना ला माबायदि दुखु खस्थ' लानानैहाय संसारखौ सोलिनानै दङ बे जोंनि निसिमा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे गेजेर खन्द'नि जायगानि माखासे मानसिफ्रा आरोना दा नै ओरैजाय नोंथाङा आब'मोना बेंटलाव आस्सा दे ओरैजाय नै ओरै नै बाइकआ ओंखारबाय नै बेबायदि ओंखारो आरोना ओरैजाय बाइकआ ओंखारनाय जाबावबाय नै मबाइल गनो सोरनि मबाइल ए दा बाइकआ ओंखारनाय जाबाय आरोना नै मै थाङा ए नकिया मबाइल मोनसे गंमानाय जाबाय आस्सा नकिया मबाइल ना ओमफ्राय पकेटाव लादोंमोन नामा गोजौनिफ्राय ओमफ्राय बेवहाय गोलैलांबाय ने आस्सा दुखुनांथाव बेबायदिनो ब्रादारना नै मोनसे रोखोमैहाय माने बुस्थुआ मबाइला नैबाव गलांबाय आरोना दा बे मबाइल गलांनायखौ दैयावहाय मोननो जोबोद कठिनसै आरोना ओमफ्राय दायो नै ओरैजाय नै बमोना नै बेबायदि थखथा होनानैहाय गारिखौ बोख्लायनांगौ जायो आरोना नै बरिया ओंखारबाय दायो लास्टाव आंनि एभेन्जार बोराय दं आरोना नै बेखौ बोख्लायनाय जासिगोन ब्र'मोना साइज गोनांनो नै साबि अजाया क्लासल' हम औ आस्ते बास बेयो जाहैबाय आंनि एभेन्जार लास्ट आरोना स्टेन्ड सुंदो ब्र' स्टेन्ड सुंदो बास औ दे अजालाय दोनदो औ दायो नै आरो ओरै थांबावसिगोन नै मोनबाय आस्सा दैनिफ्राय बोखांनानै मोनबाय आरोना मबाइलाखौ मोनबाय नायनो माबायदि मबाइला आदा बरिया मोनबाय ना सिम बख'दो बेटारि बख'दो नङाबा दा माबा जागोन बियो आस्सा दा नै बेवहाय गारिखौ थिखोबावनाय जाबाय आरो नायनानै लादो जा बेनो आरोना मै थाङामोन ना
मा आस्सा दे दा बेबायदिनो ओरैजाय थांनाय जासिगोन आरोना नैबे दैलाम आरो बैयाव माखासे माबा दङ आरो दालां दङ दालांफोर दा बेजों जोङो मांखोनानै थांनाय जासिगोन ओमफ्राय नैबेयावहाय नै बेबायदि सिस्टेम उननिफ्राय बारनानै नैबे दालांखौ बारफैबावनांगौ आरोना लोगोसे ओमफ्राय बेनिफ्राय नैबेयावसो गासैबो अट'नि स्टेन्डआ दा बेनिफ्राय ओरैजाय बबाव थांनो बे गावबा गावनि गोसोसै आरोना लोगोफोर बै नावखौ बारनानै नैबेयावहाय अट' गाखोफैनांगौ जायो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावहाय दखान फिसा दङ ओमफ्राय बे दखानावहाय मा मोनजायो आं आदानावनो मिथिनानै लागोन आदा मा मोनजायो नोंनि दखानाव मोनजानायाथ' मा बुंबावनो ओरै माबा कटर मटर मोनजायो कटर मटरा मा बुस्थु बेले जेनेबा साना लगायनाय साना लगायनाय बार' भाजा होनना बुङो आस्सा बेखौहाय 12 भाजा ओमफ्राय बेजों लोगोसे नैथियावहाय कटर मटर नामा बेनि नामा आस्सा दे ओमफ्राय नानिया मा लायामोन अबावहाय थाङामोन साना एवनाय मा नानिया आस्सा कलेजाव ना ओमफ्राय बेजों लोगोसे नै अट'फ्रा बेयावनो गासैबो स्टेन्डआ दोनजोबो नाव बै नावनिफ्राय हनै जों बे नावआव गाखोनानै फैबाय ओमफ्राय बेनिफ्राय नैबेयावसो अट'खौ गाखोफैनो मोनो आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जोबोद मोजां दै बारनाय लोगो लोगो नैबे मोनसे ब्रिज मोनगोन औवानि दा बे ब्रिजजों बांखोनाय लोगो लोगो नैबेयावहाय आदानि माने मोनसे कटर मटर होननाय लादुखौबो मोनजानो हागोन आरोना ओमफ्राय दा नै आदा मोना बेयाव जिरायगासिनो दं आदा मै थाङामोन आं बेहायनो बावनो ना आस्सा ओमफ्राय ब्र मोना अबाव थाङामोन बेयावनो जोब ना बिराद मोजां जायगाफ्रा माने जायगानि माखासे भिउफ्रा बिराद मोजां बेवहाय थानो थाखाय साइलेन्टैहाय ओमफ्राय दा ओरैजाय बेवहाय फोथारावहाय मैसोबो गुमनो मोजां आरोना नै बेबायदिनो बानबोयो आरोना ओमफ्राय नै बेजों नायनानै लादो आदा मोना साइकेलजों लोगोसे माखासे सामान बुस्थुफोरखौ लानानै फैदों बेजों लोगोसे आं आदानाव मिथिनानै लागोन ओमफ्राय आदाया मा लाबोनाय जाखो बेंटलनिफ्राय आं लाबोदों दखाननि बुहुद मोङा आस्सा ओमफ्राय बेखौहाय बबावहाय फानो बेखौ उगुरि मावफार होननाय जायगायाव उगुरि मावफाराव ना आस्सा लादों आं बहुद बुस्थु लादों आरोना नै सामब्राम लादों आस्सा थांखु लादों प्लास्टिक लादों बिस्कुट लादों आस्सा माने गासैबो दखाननि बुस्थुफ्रा लादों बे गासैबो दखाननि थेंक इउ आदानिसिम मिथिहोनायनि थाखाय गाखोलादों आरोना नै बेजोंनो थांनाय जासिगोन ओमफ्राय ब्र मोना अबाव थाङा ब्र ओमफ्राय बेयावनो अट'नो ना मा अट'आ बेयावनो स्टेन्ड खालामनाय जायो ओमफ्राय दा बहुत मानसिफ्रा नैबे नावनिफ्राय फैनानै बेंटल ओरै जोंनि आमगुरि खाग्राबारि उगुरिनिफ्राय फैयोब्ला नैबेयावनो जंसन आरोना रङिया जंसन सिस्टेम दा बेबायदिनो ओमफ्राय नै ब्रादारमोना आंनि एभेन्जार बोरायाव गाखोनायदों आरोना नै बेबायदिनो बायगौसो नामा 5000 आस्सा सोना जालायो लोगोफोर भिडिअआ आङो असेयावनो दोनथ'नाय जासिगोन डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे बेंटल टु आमगुरि लामा लायसग्रा जे दुखुनांथाव नावजों जेब्लायबो हान्थिग्रा बोसोरे बे लामाखौहाय नायनो थाखाय नोंथांमोना दिनैसिमावबो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज अननानै रायजो राजा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै ला आंनि गोदान भिडिअआ जाहाथे नोंथांमोनाव सिगांग्रो नटिफिकेसन सहैनो हानाय बायदि जय बर' हारि जिउ गोलाव जाथों थेंक इउ सो माच